Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर गोदान भेकेन्सि ओंखारबाय बेनो जाबाय APDCL दा माबादि सिस्टेमाव नोंथांमोनखौ इन्टारभिउ लागोन बिनि सायाव नोंथांमोननि डिटेल्सखौ लाबोदों आरो बेयाव नोंथांमोननि माखासे प्रसेस दङ आरो माबादि भेकेन्सि फैग्रोखो जों बिनि सायावबो नायगोन आरो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो जुलाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोननि गोबां भेकेन्सि बेनो जाबाय 2000 बारा दङ नोंथांमोननि APDCL बेखौबो जों नायगोन लोगोसे 22,000 भेकेन्सिस फैगोन नोंथांमोननि एरियारि 2.0 बेखौथ' बयबो मिथिबाय नाथाय लोगोफोर दायो APDCL गोदान साख्रि फैग्रोबाय जों बेखौ नायगोन माबादि सिस्टेमाव नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लानो बुजिगोन दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोना मोनगोन लिंकखौ डिसक्रिप्सनाव बेनिफ्राय आंनि सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला गोदान ब्लग भिडिअ होबाय नोंथांमोना नायनो हागोन दासान्दि लोगोफोर गोबां बिजियाव दंमोन बेखायनो भिडिअ होनो हायाखैमोन नोंथांमोना नायनो हागोन डिसक्रिप्सनाव लिंकआ दङ आरो नोंथांमोना चेनेलखौ स्क्रिनाव नुगासिनो दङ बिदिब्ला जों नायनोसै दानि अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना बे निउज एबा नटिफिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो अफिसियेल नटिफिकेसन फैगोन केरियाराव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय मोननो हागोन अफिसियेल नटिफिकेसन दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बे भेकेन्सिया माबादि फैदों होनोब्ला बे जादों APDCLनि आन्डाराव फैदों आरो बेयाव लागोन नोंथांमोनखौहाय वाक-इन इन्टारभिउ लानाय जागोन आरो बे पस्टआ जाबाय डेटा एनालाइस्ट अके बे पस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै भेकेन्सि फैदों जेराव नोंथांमोनाहाय माखासे सिस्टेमनि गेजेरजों साख्रि मोनगोन आरो मावनो मोनगोन दा बेखौनो जों बेयाव नायगोन एन्ड बेनिफ्राय पस्टआ माबादि रोखोमनि होनोब्ला मिथिखाबाय डेटा एनालाइस्ट एन्ड 6 भेकेन्सिस दङ एन्ड बेयाव डिग्री पास खालामनांगोन लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट 6 मान्थ्सनि थाथारनांगोन आरो जायफ्रानाखि 1 इयार डाटा एन्ट्रि खालामनाय दङ एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन 18निफ्राय 32 इयार्सनि गेजेराव जानांगौ होनना बुंदों 15,000 पर मान्थ मोनगोन एन्ड बेनिफ्राय 1 इयारल' मावनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय जुदि नोंथांमोननि कन्ट्रेक्टआ बारायबाय थानायनि चान्सआ मोनगोन जेब्ला नांगौ जायो बिथांमोना नोंथांमोनखौहाय लाफिनबाय थागोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बेयाव माबादि सिस्टेमाव एप्लाइ खालामनांगौनो बेनो जाबाय 10 AM 12 जुननिफ्राय स्टार्ट जागोन अनलाइना आरो 21 जुनसिम थागोन आरो बेयाव नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना मोनसे एप्लिकेसन मोनगोन नालाय बेखौ लांफानानै नोंथांमोना जेब्ला वाक-इन इन्टारभिउ हैनो थांगोन अब्ला गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफानायजों लोगोसे बे नोंथांमोना रिसिप्टखौ लांनांगोन लोगोसे सेल्फ एटेस्ट होनांगोन गासैबो डकुमेन्ट्सनि जेरक्स कपियाव अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ लाङो आधार कार्ड लांफा पेन कार्ड लांफा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउआव थांनो हागोन दा नोंथांमोननि इन्टारभिउ जागोन बेनो जाबाय जुलाइ 6आव 10:30 AM निफ्राय जागोन एन्ड बेनिफ्राय 9:30 आव नोंथांमोना सहैनांगोन बे अफिसियेल एड्रेस दंखायो हेडक्वार्टाराव नोंथांमोना नारेंगियाव थांनानै APDCLआव डाइरेक्ट इन्टारभिउ हैनांगोन आरो बेनोमोन नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय गोदान भेकेन्सि फैगोन टेनसन गैया बे पस्टआ जोबोर खम मानोना कन्ट्रेक्चुअल जब नालाय एन्ड गोदान भेकेन्सिया नोंथांमोना 22,000नि बारा दङ बेनो जाबाय नोंथांमोननि जुलाइ दानाव आरो लोगोसे APDCLआव 2,000नि बारा दङ नोंथांमोना मोनगोन गासै नोंथांमोना बे 22,000नि आन्डाराव APDCLआव गोबां पस्टआ दङ जेरावनोखि नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 मोनगोन क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना डिग्री पाससिम जुलाइ दानाव एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट जायनोखि क्लास 8 पास जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 4 लेभेलाव आरो डिग्री पासफोरा ग्रेड 3 लेभेलाव 10 पासआबो एन्ड बेनिफ्राय HS पासआबो नोंथांमोना जुलाइ दानाव